प्रमद बर'नि नङा, बे थांखिया UPPLनि। बेयाव मानसिफोरखौ माने गुबुन फारसे डाइभार्ट खालामनो दिनैहाय नाजादों। प्रमद बर' बिथांखौ जायखिया जिखि एलिगेसन लाबोआ मानो, प्रमद बर' बिथाङा थांनाय बोसोरबायाव जिबायदि खामानि मावबाय, बियो सोरनिबा बुंनायनिया बियो नोङो मोस्रोमफोर बायदिल' जादों। जोबोद फेरलेबसे नेहाथ बियो। खारन UPPLआ जोंनि पार्टिखौ जों बोरैहाय लांगोन, सोरखौ माब्ला बहा बसायगोन, बे जोंनिसो डिसिसन। सोरबाया बुंनो मोननायनि मा मोन्थाय दं फालाय? आरो बेबायदिया बेनो फार्स्ट नामा? बेथ' नङा। दा नों नायदोसै NDA हिसाबैबो तामुलपुर समस्तियाव प्रमद बर'आ दिनै MCL जानानै दं। बे समस्तियाव जोंहा एक्जिस्टिं MLA दंखायोमोन, जोंहा जलेन दैमारि। तत्सत्तेव दिनै सोरखौबा बेयाव MLA माने फसंफैनायाथ' बेथ' नोङो साननो गोनां बाथ्रामोन ना। थांनाय बोसोरबायाव जों एलायन्सआव दंमोन। बेखिनि माने मानसिफोरनि फारसे जिखिनि सोमोन्दो बा कार्टेसियाथ' थानांगौमोन, नाथाय बेखौ खालामालासिनो दिनैबाव सोरखौबा केन्डिडेट होफैनाय माने बिस्वजित दैमारिखौ केन्डिडेट होफैनाय माने मा? बेखौनो साननानै नायनायसै नोङो। आरो दिनै बिस्वजित दैमारि बिथाङाबो फैबाय। सिगाङाव नों बहामोन? गावनि समस्तिया बहामोन? बे गरेस्वराव दारायनांगौमोन। बिनि न'आथ' गरेस्वराव, नङा होमबा? गरेस्वराव गोलैबा गरेस्वराव दारायनांगौमोन बियो। नाथाय नोङो मानो तामुलपुराव बारलांखो फालाय? गावनि न'आव जे खामानि मावनांगौ, बयबो गावनि न'खौ अनसायो, गावनि न'खौ बोरै जौगाहोनो, गामिखौ बोरै जौगाहोनो, ओनसोलखौ बोरै जौगाहोनो, बिनि थाखाय सिन्था खालामो। खिन्थु दिनै बिथाङा समस्तिखौ गारनानै बहाबा थांबाय। दा बेखायनो जायफोर प्रमद बर' बिथांखौ गाज्रि लुबैसुलानि बाथ्रा बुंदों, बेयो एकदम माने सहायथाव बाथ्रा नङा बियो। बेखौ जोङो धिक्कार होयो, बेखौ जोङो सोंखारियो। प्रमद बर'आ UPPLनि सासे नेता। बियो जोंनि बर' समाजनि सासे मैखोम सुंथागिरि, मैखोम मददगिरि, जोंनि देशनि सासे नेता बियो। आसामनिल' नङा, बियो भारतबर्सनि सासे नेता। बेबायदि नेतानि सायाव सोरबाया बिदि एलिगेसन लाबोनाया बे मोनसे सानगोथे, गोजानखौ नुहुरै गावनिखौल' सानग्राफोरनिसो बाथ्रा बियो।